1500 फैसा लांदोंमोन गाइसमोन इसेबांल' बासिना फैबाय हाय गुड मर्निं लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गामियारि सिख्ला चेनेलाव बरायनो बावहरनाय थाबाय ओमफ्राय आं फुंनि सिखारना मा खामानि मावगासिनो आगर एरनायखौ थिखांना लाबाय थादों आरोना ओमफ्राय आं मैयानिफ्राय मावदों होमबाबो जोबलानोखा दालासिमबो ओमफ्राय दिनै बहुत खामानि दोङो दिनै सानडे बाजारावबो थांनो दोङो आरोना स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो पार्सेल फैदोंना पार्सेल दिनैना 5 स्टार हटेलनि जायाखै दखन बाबा फुदुंनाय साहा लोंसैलै नै उन्दुना थानाया आं लामाथिं ओंखारलांनाय लोगो लोगो दोर दोर खारबोलायो सालाया सोराबासो एक्साइटेड सिन खुलिना नायनो नक पालिसनो मायाव हे भगबान इसोरनि गेलेनाय दे खुलि नोंसोर माथिं खुलियो आं मा मिथिगो हे ब्लेड हासिनांगोन बाय न'आव ब्लेड हासिनांगोन पार्सेल फैदों नै पार्सेलजों खुलिना नायनोसै एक्साइटेड बेटे आन्दो न' पालिसो खोमा दखन माबासो ओरै मोखाव देलायना मोसागोन होननांगौ आं मोसानो थांबा भिडिअ खालामबा फोरा माबा खालामना हरदोंना पेकिं जि बरिया नै आइशेड' नङा मा होनोमोनखो मा होनोमोन हाइलाइटार मोजां हाइलाइटारनो जि बरिया नुदोंना खिथिनो आङो नै गाइसमोन जि मोजां फैखादो 162 लादो बरिया हिट नुदोंना चन्दनानियाव फोनना नायनि चन्दनानियाव हाइलाइटारखौ नै गाइसमोन बरिया हिट जाखादो मेकआप फोननानै फोनबाथाय बरिया जागोन आरो मोनसे फाइन दंबायो आंनिया फाउन्डेसन इनि उनाव जोब्बाय मोसानो थांनायनि सिगां फैबोदो मोनसेया आरो मोनसेया उनाव फैबाथाय आङो रागा जोंगोन लेट जाबाय बहुत 10ता थांगोन ना 11ता बारबाय बारथ'वाखै जाबाय थादों 11ता रानिं दायो थांनोसै हारसिं लोगो थांगोन ओइथिं गुमैलानि लोगो ओमफ्राय सिगासिनो लादों ओंखाम जाखांनासो फैखादों जिउ खामखा फैदो मादि नुदों आंखो देलायनाय बायनायावनो 500 थांखाबाय आंना 500 भगबान दिनै सानडे बाजार मेरा दीदी बैग ले रहा है क्या लेके कुमारी kata dokna dokan kena kita menang nah megang dokan di rumah saya biasa merang doh bias keman terus Saumin jangan ada sen saumin मोनफैबायलै जोंनिया आंना चाउमिन इनिया परथा जानोसै आरो जाग्रोनोसै
Tangannya जाबाय Này guys, mình mama labokaङो shampoo, sabun, ओमफ्राय boro plus, blouse गांनै, ओमफ्राय नै खानजुं, आयना, मिथाइ, ओमफ्राय इयाव दोङो र' खोन्थिना इयाव मा मा दोङो नै इयावनो थांखादों आंना 500 टाका लिपस्टिकनि 100 टाकानो नै मास्कारा इबो 100 नुदो नैबे 20 टाकानो नैखौ बेसां लाखिखो आं गावनो मिथिला नैबे 60 टाका थाइबा खनाया नै 50 टाका मानि नैबे बेसांबा लाखो मिथिला 60 टाका इयावनो थांबाय आंहा 500 1500 फैसा लांदोंमोन गाइसमोन इसिबांल' बासिना फैबाय लाइसेन्स बानायनो होननानै थांदोंमोन अनलाइन जाया दिनै सार्भार डाउन होनना बुंनायखाय हाथायाव हाबहैबाय बिना मोनबावगोन आं दा दुखु मोनदों नै आं बेगबो लाबोदों गांसे नांगौ आरोना बेखायनो लोगोफोर दिनै मुदआव आरोना इमानमानि फैसा साफायनानै फैबाय आङो So दिनै भिडिअ बिसिमानोसै माबायदि मोनखो नोंथांमोना कमेन्ट बक्सआव खोन्थाहरदो लोगोसे लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होदो बाय बाय लोगोफोर लोगो मोनफिनगोन नेक्स्ट भिडिअ